लाइन थाखाय रेडि ना दैखौनो रेडि दायो माइयाव थुगोन ने दसे उनाव थुगोन गाबोन दायो दै गोथार खावनोसै बेजों तलगफोरनि आंनि हाबानि पेन्डेला ओंखारबाय नै फाइनाल माने 90% आरो मा सिगाङाव फिनिशिं दंबावो तलगफोर माने भिडिअ बनायनो माने ओरैबायदि एक सेकेन्डबो टाइम मोनाखै एक सेकेन्डबो टाइम मोना आरोना दासो नै हरनि दायो 12ता जाबाय थ' दासो टाइम मोनदों आरोना बापरे सानसे बिजि मासु हेलो नमस्कार नमस्कार बाबु फैदों टंलानि नागपुर से आ चुके हैं नागपुर से ओरैबायदि बिदि लोगोफोर दिनै माने सानसे भिडिअ बनायनो हायासै खिन्थु फेसबुकआव आङो फिसा देलाय सर्टस आं होदों फेसबुकआव थ' लोगोफोर आं एसे देखानोसै ना थ' आं माने गाबोन कुनु मते टाइम मोननाय नङा थ' बिनिखाय दिनै एसे बनायखानोसै आरोना नै थ' दिनै एसे देखानोसै लोगोफोर दे तो खुलमा नमस्कार माई सेल्फ वासु यहाँ है गुरबु खुंगुर तो आप सबको स्वागत करते हैं गुरबु खुंगुर के winning शादी में बाबु हेलो हेलो मोन्थोर या दा लोगोफोर सिगाङाव आङो तयारिखौ देखायनोसै दे ओमफ्राय फेसबुकआवलाय आङो होखादोलाय फेसबुकनि दायो खामानियाबो एसे दंबावो नैफोरखौ सोंनो थाखाय 90% आरो गाहायाव फिनिशिं होनो नै थ' बेबायदि जागासिनो थ' बेयाव खिथिनायनि सिगाङावनो नोंथांमोननो ओंखाम जानायखौ एसे देखायनो आं नैयाव नैबे खामानिनि दायथ'आ रायजोफोरनि आरोना गामिनि सेंग्राफोरनि थ' नै मावगासिनो दायो रायजोफोराबो ओमफ्राय नैबे जाबाय टेन्ट हाउसनि नैबे जाबाय रायजोफोरनि नैयाव थागोन नैबे वेटिं हल नैयाव मानसिफोरा नेगोन ओंखामखौ माने जेखिजाया नेनाय आरो नैबेया जाबाय ओंखाम जानाय बनायगासिनो सेंग्राफोरा बरियालै बेबायदि लोगोफोर दायो जानो थांगासिनो आंनि हाबाया फैदो दे गासैबो 26 फेब्रुवारि बराय आं गासैखौबो जाय फैनो गोसो फैबानो जाबाय अलवेज वेलकाम माने गाबोन आरोना नै भिडिअखौ आं गाबोन फुङाव होगोन सिगाङाव देखायनोसै आं दे बोरै जाखो तयारिफोरा नैफोराव मा बाखि दोङो ओमफ्राय नैयावबो होगोन नैयावबो बाखि दोङो ओमफ्राय बेबायदि जागासिनो सिगाङाव नोंथांमोना लोगोफोर बोरै नुदों कमेन्ट खालामजाबाय दे आंनि हाबानि पेन्डेलखौ नै बनायग्राफोरा बिथांमोनानो नै बिराद बनायगासिनो साननै होनला दिनै बेसेबांसो मावगोन हरनि एटा जागोन दिनै मिया 12ता मोजां मिया 12ता दिनै एटा दे दिनै पुरा फिनिश आरो ने फिनिशिं अके खबर होबानो जाबाय खबर होबानो जाबाय सोरनोबाफोर नांगौबा अके जोंनि गामिनि बिथा नै दासान्दि बेफोर जागासिनो बेबायदि जागासिनो दासान्दि नैबे जाबाय लाइख्रा नैफोर जाबाय नैबे स्काइलाइट बेनिफ्राय नै गासिबो बेबायदिनो नैबे जाबाय सेथ्लानि नैबे लुक्सा थ' नै नियाव लाइट मोननै दोङो बे लाइट होबानो माने दिनै लाइट फायाखै माने थ' बेबायदि सेथ्लायाव नैबे आरोना बेबायदि सेथ्लायाव ओमफ्राय नै बेरा माने नियाव ज' ओंखैनाया बेयावबो डाइरेक्ट होबाय नै सिङाव मोनसे रुम दंखायो जोंहा ओमफ्राय बेबायदि आरोना उनथिंबो दोङो दे जोब्बायनो खामानिया जोब्बाय ओंखामबो जायाखै मा जायाखै नै सानसे ओंखाम जायाखै भाजाखौनो जादों दा दे मा भाजा आलु भाजा दे ओमफ्राय गाबोन नायसैखै ना बिहामजोखौ दे मेंजोब्बाय ने अबस्था गैला दे आंनियाबो नै मेगन मोदैयाव मारैबा जालायबाय माने दुरबल जाजोबदों आरोना मेन्टेलि फिजिकेलि बिथाङाबो बिराद मेन्टेलि बा फिजिकेलि मोनगासिनो मिथिखायो ना सामलायग्रा बारा गैखाया बिमा आं बिब'ल'सो ने आरो मोनसे माल लायनो थांबाथाय न'सेयाव बाय गैला बागरनानै खुन्थायाव हमथाबाय थानाय जालायबाय आयोलै बेसारिया नैफोरावबो एसे सोंबाय नैफोरावबो निथि बहुद नै पार्टि जागासिनो पार्टि थांथ'लायथि स्कुटिया नैथिबो नैबे न'नि उनथि नैबे न'नि उनथिबो बिदि फिसा मोनसे माबा खालामबाय न'नि उनथि नैबे नै फिसा आरोना जास्ट मोनसे बेनिफ्राय नै न'नि नैबे मेनआ नैबे जाहैबाय नैबे मेन नोंथांमोना बोरै नुदों कमेन्ट खालाम दे कमेन्ट नै दा फाइन दाबो जोबाखै दे फागि मेंदों नामा मेङाखै ने माला मिया ना हाय एभ्रिवान खुलुमबाय आरोलाय गुड नाइट हर जाखाबाय ने Katang, tiana. Bikas, fungbai. Yang main nama undur dokter main nama. Ungkar kena.
deh. Lago. Laset. Untuk nak kau nama? Hah? Lah ini cuma ini bisa nih coba. Ayo, masih lasit sih boleh? Lasit lala deh, lasit nih. Ini kau kabra, sunnah lah kan. Untuk nongkar berapa orang? Ungkar kena? Hah? Ungkar tuh kena? Deh. Lasit sekarang pernah mazak le. Ini zabai, zaprambai. Nih, dayu. Kau cina dik? Dik kau ready. Dik kau nang ready. Jokar dah sebenarnya. Horni barta. Saya barta. Kena, no kena. Hah? Jangan terus, jangan terle. Handsome udah, handsome udah. Handsome dora. Nih dayu. Jualan tak ready nah? Dik kau na? Ready. Ayo kita main nama. Kita ada? Deh. Andra. Deh. Tengah. Deh. Malah. Nih, ani buat apa? Ani. Deh. Let's go. Telepon ni hand sih. Hal masih. Ah, roja bakaman gak nova? Ang nai sih nova? Bang just stand thằng đó rồi. Ah, saya bakaman yang gini le. Naikin. Ya. Nih, dayang, mayot figan nih, lo sih uno. Lo sih figan, gaban. Tadi getar kau nasi, bijang, bidak figan nih, bidanawa. Nih, di getar. Nah, nih, bisa berapa? Kau neo. Ya, mau dari sini nih. Nih, dari kau nasi, ang nih apa nanti? Lalu nih, kau nih apa nanti? Kau nih apa nanti? Doria. Kurang nih, nih aja agi sunnah main sunnah. Kau sih nih tubuh. Di babu, hello. Apa kabar? Bijak. Ayo, sampai kutang na. Binanawa nih. Binanawa deh, mabaduhin siya rin. Binanawa nih. Bisa ditakai. Bisa ngali. Dah kita ada. Deh, korang main sih deh korang ke. Oh dia. Kita. Palai jang. Ini apa? मेरे लिए इतना कष्ट कर रहा है मेरा बहन Khâu hai. Ba. Mari, jom. Mấy con chỉ để. Không.